Ada babi lagi no. Mai thadu. Bari bunai jelai, bari. Wah. Nó siapa dah lak dah mana dah ya? Bari bunai kasih sih. Kamera kasih kamera ifur kan doa isi bra. Wah, बहुत पुराना काम मावबाय थादों माथो. मा खालामनो उपाय गैया. जोंनि जेरावबो बेसा लगायबावदो. बेफोरबायदि खामानिखौ दाथ' नुनोनो मोनला. सब टिंनिसो न' जाबाय. हाथाय बेरा जाबाय. ओमफ्राय नोंनिया पुरुना खाथि थानायखायनो बिखौनो खाफ्राबाय थादों. बे पुरुनामोन मा? पुरुनामोन ब्रा. खय बोसोरसो जागोन बिराद गोदानसो नुदों माथो. बे जाबायलै 7 बोसोरसो. नुबायना मोजां नांदो दे. मोजां नांदो ना? माने बे नुनो मोनलाना बेफोरखौ. नुला. खासि थोरि न'? खासि थोरि. खासि न'. दालाय बेखौलाय मा न'नि सालिना ना मा बुङो? बे न'नि बेरा. आच्छा बेरा. बेरा पाकघरनि. दा न'खौबो सोलायबाय खोमा बे बोसोर न' दंमोन माथो. न' दङमोन बेखौ सेफायजोबनानै बेनि बारिखौनो माने हाफोरखौ बुखानानै मेरामति खालामबाय थादों माने. आच्छा. बाय लांदां नुमारबाय बिथ'. हा? मानो पुरुना न'आ खुन्था गैया. बायजोबलांबाय. बेखौलाय बारि होदो ना मा? बेखौ बारि होआखै ओरैनो होथ'ना होनदो दसे. आच्छा. दसेनि कारनाव बेखौ बोखारनाय जागोन उनावहा लासै. आच्छा. Wah, बारियाबो गोदोर जासिगोन माथो. बारिया आधा बिगासो अखरगोनदां. गोदोरानो जागोन. बे लावनोलाय मानो सां तां होआखै होमब्लाय? सांनि औवानि प्रब्लेम. औवा गैया. बेखायनो बिदिनो हायावनो मानबाय थथोसै होननानै. नै बिथाइबो थाइदो माथो. माने बिथाइबो थाइदो लावा बिबारबो गारदो माथो. बेयाव हाबो गारनाय जागोन. उनावहा लाव उथिबा मानिया. बेखायनो दोनथ'दो आरो ना. बैलाय न' बथि खोदो ना मा खोना दिनदोंमोनलाय? न' बथि नङा बारिखौनो आं गोजौखौ खादो. मोजां बारा बुरि नांलायनो जाबाय बायोबा गुबुन जाना थाहैनो हानाय हिसाबै. वाह, साहाबो फुदुंबाय माथो. साहाबो लावबाय. वाह, सोर बनायनाय पकरायालाय? जगत दैमारि. वाह. जगत बुरु. ओइ आंनि बियावदे गथ'आ बनायनाय दै नै पकराया. होरो मा थांदो मानसियालाय लाजिदों नामा? पापर सिन्था बनायबाय माथो. जा. टेस्टि जादों. ओइ गायलांफा सा. नोंबो इदिजा इखौलाय. ओइ पकरा बनायग्राखौ नेहर. पकरा. फै बिदि बाय. होरो सायां नोंलाय. हा. Wah, गोथाव जादोंलै. गोथावनो. ओइ भाइ. नों सगरानिया? न'खर बेरे. बुरुन मा संनायलाय? पकरा मा होनायमोन? कबि पियाज. बिदि बायना खिथाबाय. माइरंबो होनाय ना मा? लाजिलै. माइरं पाउडार होनाय बायदि. बे खिन्थु बायना खिथानांगौब्रा. फैनाय. मा बेयाव भाइ लाजिनाङा दानि दिनाव मानो लाजिनांगोन रायलायनायावलाय? बिदि माया बर' फिसा उसुंदा जनायनि नियम दं नालाय. खाथियाव भाइ. गिरि दै भाइ. कबि पियाज. भाइलै मानो लाजियोलै? कबि पियाज का पकरा. फानजालु. दा बनायदोब्रा. बेयाव दे गथ'आ फरायबायबो थादो आरो संनाय खुरनायावबो आखा फाखा. मोजां टेस्टि रोङो. पकरा बनायनो रोंबाय माने ओंखाम मैगंखौथ' बनायखानो रोंगोन. बेयाव मा मिक्स खालामनांगौ? गोथाव जादों नङा होमबा? गोथाव जायाखै जानो? आरो बिराद सायाव बिराद स्पेसियेल. जादोंना जायाखै? बिराद लाजियो खाथियाव खनसे खिथिना आंनिया. कारिकरखौ. बेलाय नै बेयाव दे गथ'. जगत मा बुंनाव नामखौ बुंनाव? जगत बर' बिराद लाजियो दे. बे लाजिनाय कारने आं बेखौ भिडिअ लानोसै दिनै बेनि लाजिनाय भिडिअखौ नुनानै. भिडिअखौ फरायबायबो थादो बेसेबां फरायदों खिथानो? BA फार्स्ट सेम. BA फार्स्ट इयार नङा होमबा? माब्ला दं एग्जामा दा? 4. मा सारि बेलाय? पुरा खिथा मा सारि बे? एप्रिलनि 4. एप्रिलनि 4 2022. ठीक. लाजि दे बे दिननिफ्राय भिडिअखौ नुबाथाय बे लाजिनाय नङा. दे साहा लों दे. बे साहा लोंनो हानाय नङा लाजिबाथाय. नोंसानियाव फैनानै एकदम आगोलनिखौ गोसोखांबाय दे बे बारिफोरखौ नुनानै. बारि आरो न'फोरखौ. ना थिगानो दे. जिबाबो सब जागोन. बे आगोलनि पुराना मडेल. बेरा.
जोंनि बर' बेखौ दाबो गाराखै आं उम लाखिबायनो थादों मोजां बे दा नुनोनो मोनला आरो दा बेफोरखौथ' दा टाउनावहा आरो बै गोदोर गोदोर माबाफोरावहा रेस्टुरेन्टफोरावहा पार्कआवहा बेफोरखौ बनायनो गारनाय आरो बेफोरनि थोरिनि बहुत डिमान्ड थायो माने दा मोननोसो गैया ओइ सिंगिरियाव बनायफोर दाखा दाखा थांनाया सिंगिरियाव बनायफोर आरो बे गरमनि दिनाव थान्दा होयो बे न'आ बिदि थोरिनि न'आ आरो थान्दानि दिनाव गरम मोनलायो बहुत मोजां जाबाय आं एकदम साबसिन थोरि न'आनो थोरि न'आव थानांगौ मोनसे malu sayang nah dia lu ma थालिदाबो देग्लायसो गायदोंमोन अमृतसागर बा बेसांसो मोनो दा बेयावहा दांसेयावहा दा बेयाव दांसेयाव खबसेखौ बाहाय 250 थाखा मोनगोन थगा माइ गुसुं जाबाय आरो बैसिनि गोलाव जानाय होनबा टटेल 300 थाखा मोनगौमोन आरो सब बुस्थुआनो दं माथो थालिर बिफां दङ बेखौ बोखारना बे नावहा होनाय जागोन लिरनाय जागोन लिरनोबोथ' मोजां जागोन ना एकदम बरिया